प्रग्राम नायनो फैबाय दान्दिसे नङा होमबा प्रग्राम थांफिनसै जोंहानि फैथ' गैला BPF नि देरहासारनायफोरनि दिनैहाय खाना होदोंमोन आरो जोंना नैबे उदालगुरि स्टेडियामाव बेयावनो दसे फैबाय गाइसमोन बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलायबाय नोंथांमोना दिप्लिना बायद'नि प्रग्रामखौ गासैबो नायलां नैबेनि उनावनो जागायसिगोन আৰু এই আত্মপ্ৰতিস্ফলন বিশ্বজুৰি শুনিব পাৰি এতিয়া আমাৰ মঞ্চত উপস্থিত হ'বহি অসমৰ সু গায়িকা দিপলিনা ডেকা দানিয়া जोंनो जौसाङाव गाखोफैसिगोन दिपलिना